भाइरेल जे हमजादोंमोन ना, बे भाइरेल हमजानायनि सायावहाय भिडिअ मोनसे फैदों। आं बेनि सायाव दिनै फुरा बाथ्रा बुंनो नागिरदों। एकदमबारे सोर गाज्रि मोनो सोर मोजां मोनो आं मिथिया, खिन्थु आं दिनै फुरा जावखाजोबखागोन। दिनै बाथ्राया मा जामारदों, बे बिनानावा दिनै मानि थाखाय सोर सोरनि मुं लादोंमोन आरो बिसोरखौ मानि थाखाय बुंफिनखो, मा जामारनाय, आं बेनि सायाव दिनै फुरा रायलायगोन दे लोगोफोर। नोंथांमोननो आङो बे बिनानावनि भिडिअखौ आं होग्रोगोन, बिनि उनाव आङो होख्लायसै नायगोन। खुलुमबाय लोगोफोर, आंनि नेमा अनजुलि बर'। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दाखालि बावैसो भाइरेल जाबाय थानाय भिडिअखौ। आरो आं बे भिडिअआव जायफोर मानसिनि नेम लादोंमोन बिसोरा जेबो दाय गैया। आरो आं मोनसे खोथा बुंनो सानो, बे आङो मुसलपुरनि दिब्या होननाय सासे सिख्लानि नेम लादोंमोन, मोजां मोननायनि बाथ्रा बुंदोंमोन। आरो बे मुसलपुरनि नङा, गुबुन जायगानिसो। नोंथांमोना बेखौनो बे मुसलपुरनि दिब्याखौ गोरोन्थि सानगासिनो गाज्रि लाइननि होननानै। माने बेयो बिदि नङा, आंनि बाथ्रा बुंनायावसो गोरोन्थि जाफ्लांबाय। आं जाय दिब्याखौ सिनाय हागौ बे दिब्याया गुबुन जायगानिसो। आरो बे दिब्याया मुसलपुरनि दिब्या होननाया मानसिफोरनाव आंखौ सोंहरगासिनोनो। ओमफ्राय आं खोनानाय मोनदों बे दिब्याया आंखौ सोंहरदों होननानै। ओमफ्राय आं बे दिब्यानाव जिहेतु मुसलपुरनि दिब्या होननाय दङ, बेनाव आं निमाहा बियो, सरि होनो, सरि दिब्या नों आंखौ निमाहा होबानो जाबाय, बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया। आरो रायजोफोराबो जेबो साननाङा आरोना, बेनि जेबो गोरोन्थि गैया, आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय, निमाहा होबानो जाबाय। भिडिअखौ नुखाबाय, नुनायनि उनाव नोंथांमोना माबायदि फिल खालामदों दाना? आङो बे भिडिअआव रायगोन, बिनानावखौसो रायगोन आं दिनै। नों सासे देरफुनाय हिनजावसा बिनानाव, नों दिनै नों फरायनाय मानसि नंगौना नङा बेखौबो आं मिथिया। नों जुदि फरायदोंब्ला, फरायसाब्ला, नोङो मानि थाखाय जेन'बा नों माखौ इसेबां मानि आथुर जानानै, माखौ हांखुर जानानै दिनै नोङो नोंनि सोलेरजों नों मानो गेलेदों? नोंनि सोलेरा बेसेबां बेसेन दं नों बेखौ मिथिना मिथिया, बेसेबां भेलु दं नों बेखौ मानो मिथिया मिथिया। दिनै नोंनि जेनोखि बे सोलेरखौ दिनै नोङो दिनै ऐलाम खालामदों, ऐलाम बेसेन गैयै खालामदों नोङो, माने खाबानो मोनलाग्रा। बेखौ सोर खालामदों? रावबोथ' खालामाखै, नोंसो खालामदों। आरो दिनै नों बेफोरबायदि आखुनि थाखाय नों दिनै हमजाबाय। नाथाय नों दा सुद्रायगोन ना सुद्राया? आरो मानि थाखाय सोरनि टर्सार खालामनायावहाय नोङो दिनै बेफोरबायदि गुबुननि नामखौ मानो लादोंमोन? बिथांमोना नंमारगौ। आरो जुदि बायसान्स गमामा जुदि नङाखैमोनब्ला नोङो मानो बिसोरनि मुंखौ लाखो दाना? मानो लाया नोङो? मानो बिसोरनि मुंखौ लाखो? मानो फानखो नों बिसोरखौ जुदि नङाब्ला? आरो जुदि नंखागौमोनब्ला दिनै नोंथाङा नों मानो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफिनखो? ना नों बै समाव निसा जादोंमोन नामा? ना नोङो ड्राग्स जायो नामा? नों ड्राग्स जानानै बेबायदि बेबहारखौ खालामदों नामा? दे बिनानावमोन, नोंसोरनि देहाखौ बेसेनथि हो, नोंसोरनि सोलेरखौ बेसेन हो, भेलु। जों मानसिया जिउआव खेबसेल' जोनोम मोनो, खेबसेल' जोनोम जानायाव नों मोजां लामाजों थाबायनो रोङाब्ला नोंनि संसाराव जिबनावबो नों सान्थि मोननाय नङा। गथ'फोर, नोंसोर साननानै नाय, नोंसोरनि फिउचारा बेसेन दं, नोंसोरनि इयुना बेसेन दं, नोंसोरनि जिउआ बेसेन दं, नोंसोरनि सोलेरा बेसेन दं। गुबुननि बायदि नों मालाबाबो नोङो ऐलाम खालामनानै दाला, ऐलाम दा खालाम, ऐलाम खालामनानै दाला। नोंनि बेसेनथिखौ नों बुजिनो नाजा, मानोना बे संसाराव दिनै नोंसोरो आं नुदों, आरो नोंजों लोगोसेनो गोबां बिदिनो दंबावो। आं सुखुवाखै, गोबां माखासे जोंनि बर' सिख्लाफोरखौ सुखुवाखै आं। टिथु, मा टिथु आखिनाय जादों बियो? टिथुनि आखिनायफोरखौ बाहा बाहा टिथु आखियो, टिथुखौ माहा बाहा नोंसोरो आखिना लादों? बेनिफ्रायनो मिथिनो हायो नोंनि आखुखौ, नोंनि आखुथायखौ मिथिगौ। टिथु आखिनायनिबो माखासे जायगाफोर थायो, जायफोर जायगायाव टिथुफोरखौ आखियोबा एसे माने समायनाफोर नुयो। नाथाय नोंसोरदि नोंसोरनि जेनोखि माखासे प्राइभेट पार्ट खाथि खाथि नोंसोरो टिथु आखिनानै माने फट' खेबै खेबै भिडिअ देखाय देखाय नोंसोरो हरग्रा बिदिफोरबायदि आखु दं। मा सानदों नोंसोरो? मा देखायनाय जादों? नोंस्रा मा फिउचार गैला? हो, नोंस्रा उनाव जेबो साननांगौ गैया नोंस्रा? हो, नोंस्रा मा जेबो फिउचारानो गैया नामा? नोंस्रा खुनु इयुन जेबो माबायानो गैया नामा? बुजिनानै सानै हयै खामानिफोरखौ माव। नोंसोरनि लाइफखौ नोंसोरसो दानांगौ, गुबुना रावबो दाया। सोरबा बुंबानो नों गलि जानो नाङा। बेसेनखौ नोंखौ नों गावसो बेसेन होनांगौ, मालाया बेसेनथि होदा हो, नोंसो होनांगौ। नोंनि सोलेरखौ जोथोन लानांगौबा रावबो नङा, नों खुद गावसो। मिथिबायना? सोरबा होनबानो थांफाग्रा, सोरबा बुंबानो गोजाव फाग्रा जानो नाङा। ऐलामखौ दिनै नोंसोरखौ रावबो खालामाखै, दिनै नोंसोरसो खालामना लादों, गावखौ ऐलाम खालामना लादों, बेसेन गैयै खालामनानै लाफा मैद्रु खालामना लादों नोंसोरसो, गुबुना नङा। स' सानै हयै नोंसोरो खामानिखौ मावनो सोलों, नङाब्ला नोंसोरनि जिउआ आरो स्पइल जालांगोन, जोबथांसिगोन नोंसोर बेबायदि आखलजोंनो। गावनि देहानि सोलोजों गेलेनानै गुबुननो गोदाव सोराव खालामनानै हो। आरो दिनै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव फैनानै जानला मानला दिनै खालामदों, नङा होमबा? नोंसोरो मालायनि मुं लानानै आरो दिनै मानो लोंनानै जानानै नोंसोर मालायखौ बेबायदि बदनाम खालामदों, नंगौना नङामोन? नोंसोर मानो सानै मानो बुंखो लाखो नोङो? सोरबा प्रेसार होबाबोथ' नों बुंनो नाङाना, नङै मानसिखौ नों मानो बुंनो? आरो दिनै मानो बेफोरबायदि बुंफिनखो? नोंनि बिराद गिदिर भुल दङ, आं दिनै नोंखौ बुंखाबाय।